मोजां मोनो बिराद मोजां गाखो बिराद मोजां बरिया नोंथाङा उदां अख्राङाव बिरबायनो गोसो दङ नामा? जुदि नोंथाङाबो गोसो दङब्ला थाबैनो दांदुपुर हाजोआव फैदो। नोंथांनि अख्राङाव बिरबायनो लुबैनाय बायदि बड'लेण्ड पेराग्लाइडिं एसोसिएशननि पाइलटफोरा नोंथांखौ अख्राङाव दावबायहोनो अरायबो साखाफारा जानानै दङ। बियो बड'लेण्ड पेराग्लाइडिं एसोसिएशननि गाहाय मावख'। बे मावख'निफ्राय जोङो दांदुपुर हाजोआव गारिजों गाखोलांगोन। बेनि उनाव जोङो पेराग्लाइडिंआव गाखोनानै उदां अख्राङाव दावबायगोन। जोङो दायो थांगासिनो दङ दांदुपुर हाजोआव। आङो जिउआव गिबि खेब पेराग्लाइडिंआव गाखोनानै दावबायनो नागिरदों। उदां अख्राङाव दावबायोबा माबायदि मोनो आङो एक्सपिरियेन्स लानो नागिरदों। आंखौ गोबां आंनि लोगोफोर आरो बड'लेण्ड पेराग्लाइडिं एसोसिएशननि सोद्रोमाफोरा आरो पाइलटफोरा आंखौ मदद खालामदों। नोंथांमोनहा सोरबाफोर फैयोब्ला नोंथांमोनखौबो बड'लेण्ड पेराग्लाइडिं एसोसिएशननि सोद्रोमाफोर आरो पाइलटफोरा मदद खालामगोन। Run, puri. Ayo, थांबावबाय आंतोलर पलर पल बिरलांबाय आंतोलर बै नुहुरनाय गाहायाव नुहुरनाय थिं न' आरो बिफां लाइफां सारि सारि नुहुरनाय गामिया दांदुपुर गामि। गोजौनिफ्राय नायनो जोबोद समायना आरो उरायबाय थानो अरायबो मोजां मोनो। गोजौआव बिरबायनो मोजां मोनो, गाखोनो मोजां मोनो। बेबायदिनो जुदि गां दंजायोमोनब्ला अराय सम उरायबाय थागौमोन होननानै सानफ्लांलायलाङो। क'क्राझार सोहोरनि 14 किल'मिटारसो गोजानाव दांदुपुर हाजोआव मा एसे समायना सारि सारि हाजो, दिप्लाय बिलो, दिहिर बिलो, बेयावनो दखरसे दखरसे सोरगिदिं गामि। बर' राभा गार' जुग जुग अनलायनानै थायो। नोंथांमोना गोसो गोनां सुबुंफोरा बड'लेण्ड पेराग्लाइडिं एसोसिएशनाव फैनानै ट्रेनिं लाफैनो हागोन आरो उदां अख्राङाव दावबायनानैबो इन्जय खालामफैनो हागोन।
जेबो नंला जेबो जिहेतु आं टुरिजिमाव दंमोन सिडि हिसाबै आरो 2019 सनाव आं रिटायार जादों बेनिफ्रायनो बे गथ'खौ नागारनोबो हाया जिहेतु जन्म होनायानो जोंनो होबाय जखन दा गथ'खौ लानानै जों सोलिगाबाय पाइलटआ जोंनाव बर' पाइलट गासैबो लकेलनिखा जायगानिखा ओरैनो बाहेरानिफ्राय मानसिफोर बाहेरा मानसि फैयो माने सोलोंनो फैयो आरोखि जोंनाव जोंनि बावनो मोनसे जों ट्रेनिं इनस्टिटिउट बादि फिसा खुलिबाय मानसिफ्रा फैयोनो ट्रेनिं लायो P1 P2 नि थाखाय बहा जायगानिफ्राय फैयो बे फैनाया दा मेघालय फैयो मिज'रामनि फैयो नागालेण्डनि मणिपुरनि आरो अरुणाचलनि सिक्किमनिबो फैयो आरोखि गुवाहाटीनिबो फैयो दा जों सिगां नुनो मोनदों बे बेयाव इभेन्ट मोनसे 2019 सनाव जादोंमोन बेयो फार्स्ट इन्टारनेसनेल इभेन्टमोन नेक्स्टआवहाय बेनि उनाव कर'नाबो जाबाय कर'ना जानाय उनाव जानो हायासै बिनि उनाव दा एबारबो खालामनो नागिरदोंमोन खिन्थु बाजेट एल'केसननि खोथा थाबाय नालाय दा डाइरेक्टर टुरिजिमा बुंबाय जे फैसा गैथ'वा माथ'वा थेवब्लाबो जों बेखौ माने चिफ सारनो बुंनानै जोंखौ लाबोनानै जिहेतु बाहेरानि पाइलटफ्रा बे फैनो बिराद गोसो जायो आरोखि बाव पार्टिसिपेट खालामनो थाखाय सोंबाय थायो आरोखि माला जागोन ओमफ्राय जों बुङो आरोखि जागोन होनना बुङो आरोखि दा मोजां मोनबाय गोसोखौ दिनै साबसिन मोजां मोनदों जे नभेम्बर डिसेम्बराव जागोन आरोखि देग्लायनि बोसोरावनो ट्रेनिंनि बिथिङाव माबायदि ट्रेनिंनि बिथिङाव माबायदि जायो सोरबा जुदि बेयाव फोरोंथाय लाफैनो फैयोब्ला बिथांमोननि थाखाय माबायदि बेनिफ्राय जों पेकेजाव लायो जों 25,000 लायो 7 दिननि थाखाय थानाय लानाय गासैबो थांलाय फैलाय बेखौ लायो ओरैनो जेनेरेल पाब्लिकफ्रा बेयाव फैनानै इन्जय लाफैनो हागोन इन्जय माने जय राइड खालामनो हागोनसो बाव खालामबा हाइ फ्लाइट होनो बेखौ हाइ फ्लाइट दांदुफोरनिफ्राय बिदिनो 10 मिनिट 15 मिनिट रेन्जनि हायो फ्लाइ खालामनो बेखौ जों 2,000 लायो आरोखि पेराग्लाइडिंनि सुबिदाफोरा माबायदि बेजों माबायदि गावनि जिउखौ दैदेननो हानाय जिउखौ नङा जोंनिखौ जों दा नों एथ' सुबिदा जे जिनिसखौ नागिरना मोनाखै दा आसामावबो गुवाहाटियावबो बिराद सेस्था खालामो जोंनिखौ नुनानै फैसा दं बिसोरनाव स्पन्सरशिपबो मोजां दं खिन्थु बिसोर हायाखै आरोखि दाबो पानि खायथायाव जादों सरलपारायाव जादों बिसोरना सर्ट हाइ फ्लाइ बिराद जेबो जाया आरोखि खिन्थु जोंना सबसे मोजांसिन आरोखि जोंनाव खालि सापर्टल' नांगौ आरोखि दाथ' जों दा गावनिनो जों अफिस लुबाय जों एसोसियेसन मोनसे खुलिना लानांबाय बे हिसाबै आरोखि इकुइपमेन्टआ जोंना अभाब गैया 20 बोसोर 25 बोसोर जों ओरैनो थांनो हायो जोंना हिउज इकुइपमेन्ट दं आरोखि दा पेरामटरखौ जों इन्ट्रडिउस खालामनांसिगोन मानोना बे पेराग्लाइडिंखौ मानसिफ्रा गियो नालाय एखमबा जोंबा गाहायनि बे पेरामटरखौबो जों माबा इन्ट्रडिउस खालामसिगोन जोंहा 3 दंखायो सोलोंनाय एसे हाफ जाना दं सोलोंनाया गोसोखौ साबजेक्टखौ बुजिनांगोन आरोखि खिन्थु नोंसो ओरै खालामनांगौ मा खालामनांगौ जों बुंनाङा अफिसारासो जोंखौ बेबायदि खालामदो खिन्थु बेखौ नुनो मोना आरोखि एखमबा अफिसारनि सायाव आं जोबोद दुखु मोना आरोखि बुंनाया सायाव जिहेतु आं बुजिगौ आरोखि जोंबो दंमोन सार्भिसाव खिन्थु दिनैसो आं थानांगौ बायद्य जाबाय दा आं नागारनोबो हाया गथ'फोरखौ 10 जन पाइलटखौ डेभेलप खालामनांगौ होनना नोंथाङा सानो डेभेलप जेबो गैया जोंनो जास्ट माजे समाव जोंखौ मोनसे फाइनान्सियेल हेल्प मोनबानो जायो आरोखि जेनेबा बाहेरायाव इभेन्ट खालामनो थाङोब्ला जों फैसानि क्राइसिस जायो आरो इभेन्टआव जों थाङाबा जोंनि प्रम'सन नङा जों हाया जों बड'लेण्ड पेराग्लाइडार होननानै जों बाहेरायाव थांनानै जोंखौनो जों सिनायथि होनो गोसो जायोना सिनायथि होनो गोसो जाया फैसा बारा थाङा जोंनि थाखाय जों बेखौ मेनेज खालामनानै जों थाङो आरोखि जेबो प्रब्लेम गैया जों मेघालयआव खेबनै पार्टिसिपेट खालामबाय आरो बै मेघालयआव पार्टिसिपेट खालामनाया जोंनो खालामहैयो आरोखि हेल्प खालामहैयो बिसोरखौ दा मेघालयनाबो बिराद गोसो गुदुं जाबाय बिसोराबो खालामनांगौ जोबोद मोजाङै मोजांनो जोङो उदां अख्राङाव बिरबायनानै दावबायबाय दा जोङो गाहायाव फैफिनबाय जोङो मोजाङै मोजां सफैफिनबाय जाय पाइलटआ पेराग्लाइडिंखौ सालायनानै आंखौ उदां अख्राङाव दावबायहोदों बिथांनिसिम जोबोद साबायखर थाबाय बिथांमोनहा जोबोद एक्सपिरियेन्स जाबाय नोंथांमोनहाबो सोरबाफोर फैनो गोसोब्ला गाखोनो गोसोब्ला जोबोद आलो गोजोनैनो दावबायनो हागोन बिथांमोनहा जोबोद मदद खालामो दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गोजोन्थों।